साथिफोरखौ गोनां लायदालै ओमफ्राय साथिफोरखौ गोनां लायनाया सुनि र' हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल गासिखौबो आंनि चैनलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों मागोनि बरायलायबाय लोगोफोरजों दायो आरोना कासे नागासिनो माने आङो आनारकलि बानायनो नागिरदों ओमफ्राय नै नागासिनो आरोना सोरबा सोरबा पपबो होनो आरोना ओमफ्राय खायसे खायसे बेलेगबो होनो जानांगौ ओमफ्राय नै नारेंखलखौ एवग्रोना लानोसै रुखिखांबाय आरोना नारेंखलखौ एवग्रोनोसै नारेंखलनि बानायगोन आरोना खायसे खायसे सिबिंनिबो बानायो आरो सुजिनिबो बानायो बायदिसिना आरो जायखिजाया बानायनो हायो आरोना ओमफ्राय आं दायोहाय नारेंखलजों बानायनो नागिरदों नारेंखलखौ एवग्रोनोसै स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्लाथाय जोबजासिम नायलांबाय थादो टु स्टार्ट एवखांबाय नारेंखलखौहाय ओमफ्राय नै खासेया बानायबाय दं आरोना नारेंखलखौ सोगासिनो बानायखाजोबना लानोसै फर्माजोंहाय ओमफ्राय एवगोन आरोना एथ' हो गैया मालाय बेखौ मायाव दोनगोन इयावनो दोनथ' दाबोरालाय सिङाव सान्द्रियावनो दोन साइड मोनसे Satta. Angka kecil. Nih, kenapa ke? Dengan yang tinta jas. Pita nagre na, ata na. Kuriona na kiti. Kuriona bra. Asun. Gol banao. Mama naik deh. Mama nanti. Tak. Mau kita? Nih sandrai se banai khana labai, pai eobai khana se. Anarkali. ये है अनारकली अभी बनाने वाली हूँ नारियल की Magh Bihu Hey.
ये हो गया। माबा नानाय दाबोरावनो दोनबाय आरो ना आङो बेखौ नानायावनो दोनबाय आङो दाबोराव Illa last bena last ada na sabut sudah be last panas pula Testi baik. Nah, itu yang maksud tepat. Ya. Dapat orang ini. Udah. Yang sih. Ada.